खुलुमबाय। एडुकेस बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। फंबाय बिनानावमोन, आं नोंसोरनो सल'बाथा खोन्थानो नागिरदों। सल'बाथाखौ खोनासंनायनि सिगां नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो, बुखावना हो, दामखावलाबायनानै हो, जाहाथे गिबि गिबियावनो नटिफिकेसना मोनहैग्रोयो आं आपल'ड होनाय लोगो लोगो। अब्लाना सिगांग्रो आंनि भिडिअफोरखौ नायनो हायो। फै बिदिब्ला आङो नोंसोरनो सल'बाथाखौ खोन्थालांनि। सल'बाथानि मुङानो जादों सान आरो बार। सान आरो बार। सानसेखालि सान मोदाय आरो बार मोदाय सानैबो गावसोरनि गोहोखौ लानानै बादा बादि जालायो। सानाबो बुङो गावनो देरसिन, गोहोगोरासिन आरो बयनिसायबो बोलोगोरासिन। बाराबो बुङो बारासो बयनिस्रायबो गोहोगोरासिन, देरसिन, बोलोगोरासिन। रावबो रावबो जेनलायलाया। सान मोदायाबो जेना, बार मोदायाबो जेना। बेबायदि बिसोरनि बादा बादिया, नांज्लायलायनाया बारानिफ्राय बारा जायो। बेबायदि समावनो साना बुंबावो, आंनि दुंहावनाय बोलो गोराजों, आंनि दुंखावलाजोबनायजों बुहुमनि दंफां लाइफां गासिबो रानलांजोबो। दैमा दैसायाबो रानज्रिंलांनो हायो आरो बिलाइफोराबो सिरिजोबनानै बिलाइ गोरान जायो। हाफोराबो आंनि दुंनायजों गावस्राजोबलांनो हायो। आं ओरैबायदि गोहोगोरा, दंफां लाइफां गासिखौबो आं रानहोजोबनो हाजोबो। नों माबोरै आंनिसाय देरसिन जानो बार मोदाय? बार मोदायाबो अब्ला बुंबाय, सान मोदाय, नोङो बेसेबां गोहोगोरा आं मिथिगौ, नाथाय आं बेसे गोरा आंसो मिथिगौ। आं बयनिख्रुइबो गोहोगोरा। आंनि बार बारनायाव दंफां लाइफां गुबुहोजोबनो हागौ, न' बां आं सिफायलांनो हागौ। आं जाबाय गोहोगोरासिन सान मोदाय। बे समावनो मोनसे लामाजों सासे बोराया सि जोमनानै फैगासिनो दंमोन। बेबायदि बोराया सि जोमनानै थाबायलांबाय थानायखौ नुहुरनानै साना बुंबाय, बै बोराय थाबायलांबाय थानायनि सायावनो जों फोरमान नायनोसै, जोंनि गोहोआ सोरना देरसिन, आंनिया देरसिन ना नोंनिया देरसिन? बार मोदायाबो बुंबाय, दे बिदिब्ला बै लामाजों थाबायनानै फैबाय थानाय सि जोमनाय बोरायनि सायावनो जोंनि गोहोखौ फोरमान नायनोसै। सिगांग्रो बार मोदाया बार बारहोनो हमबाय, जोबोर गोबारै बारखौ बारहोनो हमबाय। दंफां लाइफां बायहां बायहां जाबाय, दंफांनि दालाया बायस'नानै थांबाय। बोराया गिनानै गावनि सि जोमनायखौ मोजाङै हमथुमना लानानै दंफां फांसेनि सिङाव जिरायहैबाय। अब्लाबो दंफाङा बायहां बायहां जादों, बिनि दालाया बायस'नानै गोजानाव बिरगारलांदों। अब्लाबो नाथाय बोराया गावनि सि हमनानै एबा सिखौ बियो नागाराखै। सिया बिरहां बिरहां जादोंब्लाबो, बिनिफ्राय सिया गुहां गुहां जादोंब्लाबो नाथाय हमथाबनानै लादों बोराया। दसे गोबाव बारखौ गोसा बारनायनि उनाव बार मोदाया बार बारनायखौ दोनथ'बाय। दानिया सान मोदायनि फाला। सान मोदाया सान्दुंखौ दुंखाव होबाय, सान्दुं थिं थिं खालामबाय, दुंखाव होथारबाय। बे दुंखावनाय बिदुङाव बोराया गावनि सि जोमनायखौ गुबुन फारसेथिं दोनथ'नो गोनां जाबाय, गावनि गस्लाखौबो खुनानै दोनथ'नो गोनां जाबाय। ओरैबायदि सान्दुं गोसा थिं थिं दुंदों। बे दुंनायाव हायानो गावस्रायहां गावस्रायहां जालायदों। बोराया सान्दुं गोसायाव थानो हायैनि दंफां साहायावनो थानो गोनां जाबाय। नुबायना बार मोदाय आंनि गोहोखौ, माबायदि आं दुंखाव होनानै बै बोराया गाव जोमनाय सिखौनो दोनथ'नो गोनां जाबाय आरो गावनि गाननाय गस्लाखौबो बियो फुनानै दोननो गोनां जाबाय। नुबाय बार मोदाय आं बेसेबां गोहोगोरा। बार मोदायाबो बुंबाय, नुबाय आं सान मोदाय, नोङो गोहोगोरासिन आरो नोंनो बे बादायलायनायाव देरहामारबाय, नोंनो गोहोगोरासिन। सल'आ बेखिनियावनो थुंगेबाय। फंबाय बिनानावमोन, नोंथांमोना बेबायदिनो आंनि चेनेलाव गुबुन गुबुन सल'बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। बेनि थाखाय एडुकेट्स बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। गोजोन्थों।